Hello guys, welcome to back my YouTube channel. जोङो दा दिनै सानडे जों दा मोनसे पार्टी जानो नागिरदों जोङो ओमफ्राय जों दा मा होनो बेदर लाबोबाय सेरसे दा नोंथांमोना जों बेखौ संनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो ओमफ्राय नायलांनानै मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव दानिया नायलांदो लोगोफोर नै बरियाल'खा दिनैनि बेदरा वाव नैबेयाव ओंखाम संबाय ओमफ्राय बैयाव कुकाराव दालि रुगासिनो दङ दा जोङो नै बेखौ एसे हाफ्लेदों आरो जों एसे गिदिर गिदिर नालाय दा हाफ्लेनानै जोङो संनोसै जानोसै जिबायदि जाखानोसै ना बवा नोंसोरो नायलांबाय थादोल' लोगोफोर जोंना दा दालि जहल रेडि जानोसै कालार गैयैसै जोंना आरो जों नैबेयाव बेदरखौ एसे रुदबना लानोसै आरो नैबेयाव नै कुकाराव होखाबाय जों दा रुदबनोसैल' जोंना दा रेडि जानोसै नै लोगोफोर नायलांबाय था बरिया जागासिनो दङ बेदराबो एसे रुदबदों जों दा दसेनि उनाव जानोसै लोंनोसै गोदौबाय मोनबायानो गेसखौ संख्रि नाङाखै एसे होदो नांगौ बरिया दसे खोबहाबनोसै दसे खोबहाबनानै खोमोरबानो जाबाय आरो होमबा जोंना दा नैबेल'सै नैबे कुकाराव रुनायल'सै बे कुकाराव रुनाय मोनबाथाय जाबाय जाबाय थासिगोन आरो होमबा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब आरो कमेन्ट शेयार खालामनो दाबाव होमब्ला भिडिअखौ बावनो दोनथ'बाय बाय बाय